दिनैनि साना जों साफ्रोमनि थाखाय गोथार सान, जिरायनाय सान, इसोरखौ खुलुमनायनि सान आरो गोथार देवबार जुलाइनि 10 अक्ट'। दिनै नोंथांमोननिसिम आंनि बे गोथार सानाव बे गोथार सानजों लोगोसे आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनै आरोबाव नोंथांमोननिसिम सानफ्रोमबोनि होनाय बाइबेलनि गाहाम खौरांखौ आं नोंथांमोननिसिम बेखेवनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। आरो दिनै बे गोथार सानाव जों मिथिनो मोनोदि गासै 7 गोथार बिदा फंबायफोरनिबो फिस्ट डे। आरो बे 7 गोथार बिदा फंबायनि जिउ जारिमिनखौ जायफ्रा फरायो बिथांमोना मिथिगौ। अनदेगाफोर अब्ला आरोबाव दिनै बे गाहाम खौरांखौ नोंथांमोना फैदो जोङो बिनि रावखौ जों बिजिरनि, बिनि रावखौ जों खोनासंनि। दिनैनि गाहाम खौराङा गोथार लुकासनि जेरै 10 बालाबनि 24 लानानै 37 सिरिसिम। अब्ला आङो नोंथांमोननिसिम बेखौ फरायनो आङो लाग्रोदों। दिनैनि गाहाम बाथ्राया जोंनो बेखौ मिथिहोयो, खाथिनि मानसिखौ गावखौबायदि अन आरो आयेनावबो बेखौनो फोरोंदों। जेरै सानसेखालि सासे आयेन गुरु एबा उखिला जिसुखौ बियो सोंनो फैदोंमोन, नाथाय लाजि फोनांनो थाखायसो। मसेनि आयेननि अनगायैबो जुगामि गोथांखौ आवग्रिनो माबोरै हागोन? आयेन गुरुनि सोंनायनि फिन नागिरनायाव जों साफ्रोमनि थाखाय नाथाय जोबोद जिउआव गोहोम गोग्लैदों। मानोना बे आयेन गुरुनि सोंनायनि फिननायजों जों मिथिनो मोनदों आरो बे फिन होदोंमोन। बे आयेननि मोनबा ओंथि गोनां बोसोनफ्रा जोंखौ माबायदि फोरोंदों? फै जों नायबिजिरनि। 1 नाम्बाराव नोंनि गासै इस्साजों, 2 नाम्बाराव नोंनि गासै जिउजों, 3 नाम्बाराव नोंनि गासै जरजों, 4 नाम्बाराव नोंनि गासै मनजों, 5थियाव नोंनि गासै गोसोजों पारापसिखौ गावखौ बायदि अन। अब्ला बे 5थि जोंनि थाखाय साफ्रोमबोनि थाखाय बे 5थि बोसोनथिया जोंखौ जिउआव बेसे गोजोन होयो, जोंनि जिउआव लाबोयो। जेरै 1 नाम्बाराव जोंखौ मिथिदों नोंनि गासै इच्छाजों। जोंनि गासै इच्छाजों जों मा नागिरो? धोन दौलत, सना रुफा, मान सन्मान, साख्रि बाख्रि, गिदिर गोलाव, हादोराव मुंदांखा जानाय, संसारखौ गावनि आथिं सिङाव दोननाय। औ, बेनो सुबुंनि इच्छा। नाथाय प्रभुनि इच्छाया अरायसम अननायखौ हास्थायो, गोजोनखौ हास्थायो, गोरोब खौसेथिखौसो हास्थायो। आरोबाव 2थियाव जों मोननो हादों नोंनि गासै जिउजों। मा जोंनि जिउआ इसोरनि जिउजों दैदेनजाबाय नामा? थार इसोरनि जिउजों दैदेनजानायाव जों नुनो मोनो दद्र, गुरै, माहि आरो पापनिफ्राय गोजानाव थानाय, नांलाय खमलाय दानथानाय स्थाननिफ्राय गोजानाव थानाय, लोंनाय जानाय फेनाय आरो इनाय गाज्रि सावगारि नायनायफोरनिफ्राय गोजानाव थानाय। इसोरनि जिउजों दैदेनजानायाव जों नुनो मोनो इसोरनि खावसे थानायफोरखौ मानिफुंनाय। मानोना जिसुआ जहाननि 14 बालामनि 15 सिरियाव बुंबावदों, नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थानायफोरखौ मानिगोन। जों खुगाजोंल' इसोरखौ अनो होननानै आरो गावनि बिदा फंबायखौबो खुगाजोंल' अनो होननानै आखल आरो आखुजों अनाब्ला, बिनि थिननायफोरखौ मानिफुङाब्ला बेखौ अननाय होना। 3 नाम्बाराव आरो जों फैदो नोंनि गासै जरजों एबा गासै हानायमानिजों। जोंनि थानायाव, जोंनि हानायाव जों दुखुआव गोग्लैनाय एबा हावरिया मानसिफोरखौ अननायजों हेफाजाब होनांगोन। सोरबा बिबायारिफ्रा नोंनियाव गरनैसो रां बिदोंब्ला नोंनि हानायमानिजों दान हो। सोरबा उखैदोंब्ला जाहो, सोरबा गांदोंब्ला दै लोंनो मोनैफोरनो दैफोर बायनानै लोंहो। सोरबा बेमारि सुबुंफ्रा बेमारनि थाखाय डक्टरजों नायजानो, मुलि बायजानो रां गरनैसो बिदोंब्ला एबा बियाब्लाबो बिनि बेमार एबा दुखुखौ खोनानानै नोंनि हानायमानिजों हेफाजाब होयोब्ला इसोरा नोंनो बांसिन होफिनगोन, जायखौ जों मोनदांस'नो हाया। नोंनि फिसाफ्राबो मोजां जागोन, नोंनि न'खरा बोरगोनां जागोन। आरो 4थियाव जों मोनदों नोंनि गासै मनजों। जिसुनि बे बुंनायनि थांखिया बेनोदि मानसिनि गोसो एबा मना बयनिख्रुइ फोथाय खेबस'सिन।
जेब्ला जों इसोरखौ मोनसे थि बिन्दोआवल' दोननानै गोसो गोथारै अननो नांगौमोन, बिनो नांगौमोन, फोथायनांगौमोन, नाथाय मानसिनि गोसो मना दिदोम नङा। जों मानो गोसो होनानै इसोरनाव बिनो सानब्लाबो मानो नांथाबनो हाया? जोंनि गोसोआ मेगन मोस्रोबनानै बिब्लाबो गोसोआ गुबुन दाबसेयावसो थुला बायदि मानो बिरलाङो? गोसोआव गाज्रि साननायफ्रा जाखांफैयो। जों नैबे माखासे गोनां बोसोरखौ फैयो जों गोसोआव जिउआव नाजावनि। सुबुंनो सियान आखुखौ नाङा, नांगौ गेबें गोथार गोसोनि सानसुमै आखुखौसो। सोलोनो सोलोंथाइ नाङा, नांगौ जिउमानि गोथारथिखौसो। आरो नांगौ सैथोनि आखुजों थार सिनायथि आरो मोजां आखुथाइजों दैदेनजानायखौसो। मोजां जिउमानि आखुथाइ दानाय आरो सैसोनो हानायानो पापनिफ्राय गोजानाव थानो लामा दिन्थियो। जोंनि जिउआ ओरैनो नङा, साधना एबा चिन्ति हाबनायनि थाखायसो। खुलुमनो थाखाय जोंनो गोथार गिर्जा, गोथार मन्दिर नांगौ। नाथाय बयनिख्रुइबो गोथारसिन मन्दिरा जों गावनो। मानसिया जेब्ला दुखुखौ एंगारनानै सुखुखौल' नागिरो, अब्ला बियो गाहायावसो गोग्लैयो। जों बेखौबो मिथिनाया गाहाम। बयनिख्रुइ देरसिन पापआ जादों गावनिखौल' थार साननानै इसोरनि नंगौ हाबाफोरखौ फोथाय खेबस' साननायानो देरसिन पाप। साधना एबा चिन्ति हाबनाय गैयाब्ला जेबो मोनफुंनो हाया। आरो बे साधनानि हासार गोनां दुब्लिया जादों निजोमथि जानाय। बेखौबो गासै गोसोजों मिथिना लानाया गाहाम। खोमसि फोथायनाया बयनिख्रुइ गिलिरसिन बजा। गुबुनखौ मुगैनाय आरो निन्दिनाया मानसिनि गोसोआ जोबोद गोरलै, नाथाय सुबुंखौ मोजां मोननो हास्थायनाया जोबोद गोब्राब हाबा। नंगौ, मानसिनि गोसोआ थार इसोरजों गैयाब्ला जेब्लाबो मान मोननोखौल' बयबो हास्थायो। दिनैनि गाहाम बाथ्राया जेरै सासे आयेनगिरिया जिसुनाव मोसौनि आयेननि अनगायैबो जुगामि गोथां आवग्रिनो हायो नामा होननानै बियो बोसोन बिनायमोन। जिसुआ आयेनगुरुनाव आयेननि सोदोबजों फिन मोनफिननो सोंदोंमोन। आयेनगुरुआ मोसौनि होनाय लेबि बिजाबनि 19 बालबनि 18 सिरि आरो हुदा बिजाबनि 6 बालबनि 5 सिरिखौ लानानै बिनो फिन होदोंमोन। जिसुआबो गाहाम सामारिनि सल'बाथाजों रुजुनानै गावनि खाथिनि मानसिखौ माबायदि गावखौ बायदि अननांगौ बेखौ बेनो फोरमायदों। जिसुआ सामारिनि सल'जों न' उसुंसेनि सुबुङाबो गावनि थार सिनायथि आरो इजराइलफोराल' नङा, एबा जों गावनि खृष्टान लोगोफ्राल' नङा, बेजों जोंखौ बानजायदों। बे फिथिंनाय सल'जों सासे सुथुराबो नसुंसेनि मानसि जानो हानायखौ आरो बे फोरमायबावदों। आरो जिहुदिफ्रा सामारि बादि जानो नांगौ बेखौ बे मिथिहोदों। सामारि जानानैबो दुखुआव गोलैनाय सुबुंखौ हेफाजाब होनाया देरहानायनि हांखो, अनखांनायनि सिनायथि। अननाय बरायनाय हाबाफारियाव सामारिनि माव दिन्थिजों जोंखौबो खाथिनि मानसिखौ माबायदि अननांगौ जोंखौ फोरोंदों। दुखुआव गोलैनाय मानसिखौ गिबि नुसनग्रोदोंमोन एबा लोगो मोनग्रोदोंमोन सासे दौरिया। दौरिनि गिबि लोगो मोनग्रोनायनि ओंथियानो जादों दौरिफ्रा जेब्लाबो इसोरनि हाबा मावनायजों खाथियाव थायो। नाथाय इसोरनि खाथियाव थाग्रा दौरि जानानैबो दुखुआव गोग्लैनाय एबा खाथिनि मानसिखौ हेफाजाब होनो रोङैया बे थार दौरि एबा पुरहित जानो समायथाव नङैखौ फोरमायो। मानोना जाय हाबाखौ दौरि आरो लेबियारिफ्रा नेवसिदोंमोन, बै सामारिया अननायजों गोसो गुवारै थार मैखुनजों मावदोंमोन। आयेनाव लिरनायफोरखौ फेलें खालामा जासेनो खाथिनि मानसिखौ अननायनि ओंथिखौ बुजिनानै साननो मावफुंनो आयेनगिरिखौ जिसुआ हांख्रायदों। अननायनि बिबाना सिमा गैयै, रुगुं गैयै। बे एबा सामारिया धोरोम, जाति, हारिमु मुगैयाजासे बै दुखुआव गोग्लैनाय सुबुंखौ गावनि न'नि असे बायदि अननो नाजादों आरो हेफाजाब होदोंमोन। बेबायदिनो जोंबो साफ्रोमखौबो सामारि बायदि जाब्ला जोबरोङै गोथांखौ आवग्रिनो हागोन होननानै जोंनो मोजां बिदिन्थि होदों। सामारिनि बे सल'आ अननाय आरो दुखुआव गोग्लैनायखौ अनखांनायनि अनगायैबो गाज्रि थाखोनि आरो इनाय आखुनिफ्राय गोजानाव थानो जोंखौ अरायसम बिथोन होदों। अब्ला फैदो अनजागाफोर, दिनैनि बे बोसोनजों जों गावखौबो जिउआव सोलोंनि। फोरबोनि बयखौबो गोजोन्थों।